जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो साननैनि हाबाफारि लानानै जों खुंनो नागिरदों। जोङो दिनै खुंनानै 19थि खेब जाबाय। 2004 मायथाइयावनो जों बेखौ स्टार्टिं खालामदों। मा हाबाफारि लाना खुंनाय जादों? बेखौ जोङो हाबाफारि बायदियै जोङो दिनैहाय नाम्बार 1 हारिमुवाथ' थाबाय, कालसारा थाबाय। बेनिफ्राय बेजों लोगोसे जोङो दिनैहाय खेला दुला गेलेनाय, जाहाथे माने गथ' गथायखौ जोङो दिनै गेलेनायनि गेजेरजों बा थुनलाइयारिनि गेजेरजों बा हारिमु मोसानाय बा दामनाय देनाय मेथाइ रोजाबनायनि गेजेरजों जाहाथे माने जों खौसेथिखौ लाबोनो हायो, बेखौनो जोङो मिजिं थिनानै बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। नोंथांनि बैसागु बिदाय फोरबो फालिनानै देग्लाय बोसोराव गिबि खेबनि थाखाय फालिदोंना आगोलनिफ्रायनो फालिदों? जोङो आवगोलनिफ्रायनो खुंबोनानै 19थि खेब जाबाय देग्लायजों। नाथाय जोङो बे माखासे लकडाउनाव जोङो गेप थानाय जादों 2 बोसोरसो। बेनिफ्राय जोङो देग्लायनिफ्राय कन्टिनिउ जों खालामलांबाय थागोन। हारिमु मोनाबिलिफोर प्रग्राम खालामदों? हारिमु देंखो मोनाबिलि दङ। दिनै जोङो साननैनि हाबाफारि लादों। दिनै जोङो सिगाङावनो गामिनि मोसानाय, जों बाहाय बाहेरा आर्टिस्टखौ लिंहरनाय जायाखै दिनैहाय। गाबोन जोंहा आर्टिस्ट महरै जोङो दङ प्रेक्टिकेल नार्जारि, अनदेल बसुमतारी आरो बेनिफ्राय मा होनोमोनलाय मिथि नार्जारि आरो लोगोसे महादेब, बिथांखौबो गाबोननि हाबाफारियाव जोङो हारिमु देंखो मोनाबिलियाव लिंहरनाय जादों। गाबोननि जिथु हारिमु मोनाबिलि हाबाफारि बे मोनसे मेहेरगोनां जागोन। बे हिसाबै नोंथांमोननि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ नोंथांमोनजों लोगोसे बाहागो लाफैनो, रंजाफैनो, मदद खालामफैनो मा खावलायगोन? जोङो बेखौनो दिनै खावलायगोन मिडियानि गेजेरजों। दिनैनि बे जोंनि जिथु माने प्रग्राम, गाबोननि जिथु माने जानो गोनां प्रग्राम, बेखौ जोङो मेहेरगोनां खुंनो हाबाफारि लानायाव जोङो ओनसोलनि साफ्रोमखौबो फैनानै मदद होफैनो थाखाय जोङो गुरै खावलायदों आरो मोजाङै मोजां जोङो खुंफुंलांनो थाखाय जोङो दिनै अरायसमबो बिथांमोनसिम मददखौ जोङो नेनानै दङ। नोंथांमोना बेवहाय मोनबा गाबनि फिरफिलाफोरखौ बिरहोनाय जोङो नुनो मोनो। जोङो बेवहाय मा उद्देश्य लानानै आरो मा आफादफोरनिफ्राय बेखौ बिरहोनाय जादों? जों बेखौ गिबियावनो खुंफुं आफादनिफ्राय लानाय जागोन सेथियाव। ओमफ्राय नैथिया जाबाय गामि आफादनिफ्राय मोनसे लानाय जाहैबाय। बेनिफ्राय महिला कमिटिनिफ्राय मोनसे लानाय जाहैबाय आरो बेनिफ्राय क्लाबनि दाङाइगाव दैमा क्लाबनिफ्राय मोनसे बिरहोनाय जादों आरो बेनिफ्राय लोगोसे मोनसेया जाहैबाय गावबुरा। दा गासै टटेल बाहाय मोनबा फिरफिला जोङो बिरहोनाय जादों दिनैनि हाबाफारियाव। जथायै नोंथांमोना बे आफादफ्रा जथायै खुंनाय जादों नामा बे प्रग्रामखौ? जथायै नोंथांमोना बे प्रग्रामखौ खुंनाय जादों नामा? जथायै माने बेखौ जोङो खालि ओनसोलनि नङा, खालि अनलि फर गामिनिल' जोंना बेयो, गामिनिल'। जों गामि थारमाने जोंना ओरै मोनसे आं दिनै मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो लुबैयो, जोङो दिनैनि बे गामियाव more than 80 जननिबो बारा जोंनि गामियाव साख्रि आवलाफोर दङ। बिथांमोना एखे माने गोबां जायगायाव बिदिनो साख्रि मावनानै थाहैबाय। बेंटल गेटनिफ्राय आरम्भ खालामनानै दिनै तालिगावनिफ्राय आरम्भ खालामनानै गोबां बिसोरो बाहेरायावनो दंहैयो। बिथांमोना बिहरनाय लोगो लोगो अनसुंथाइखौ जों मोननो हायो आरो लोगोसे बेवहाय खुनु रावबो अबजेक्सन खालामाबालायनो गामिनि आइ आफा बिदा फंबायफ्राबो जा एसे फैसा हरो जों बेजोंनो बैसागुखौ जों खुंफुङो। जोंनि दाङाइगावनि बैसागु फोरबो जि बिदायखौ जोङो लानायनि जि थांखि, जोङो मोनसे ओनसोलाव जोंना मोनसे आनसलिक दङमोन। बे आनसलिकआव जोंनि मोसानाया थोजासे मोनहैयाखै। बिनि थाखाय जोङो मेन टारगेटखौ लादों, जों गामियाव एसे गाजा गोमजा खालामफिननो। बेफोरबायदि जोङो टारगेट लानानै 2004निफ्राय जोङो स्टार्ट खालामदों। दा बिनिफ्रायनो लासै लासै बारायलांनानै गोबां प्रसार जादों आरो जोंनि ओनसोलनिल' नङा आरो गोबां जिल्लानिफ्रायबो फैनानै जोंखौ हेफाजाब होफैदों नायनो थाखाय लैहोर फैनानै। दा बेखौनो जोङो मोजां मोननानै जोंनि माइन्डआ जोंनि आपग्रेड जादों आरो खालामबावनो साबसिन। थिग बेबायदि लायै लानानै दिनैसिम 19थि बिदाय फोरबोसिम जों दिनैसिमाव 19थि जाबाय, बिसिम आवगायफैदों आरोखि। गामिनि हाबाफारिखौ मा आसा खालामदों? जोङो गामिनि हाबाफारियाव गाबोननि हाबाफारियाव जोंहा आलासिफोर लेंहरनाय दङ। बावहाय जोङो मिथि नार्जारि, बिथाङा सिंगार आरो एक्ट्रिसबो आरो एंकरिंबो बियो। बिनि उनाव प्रेक्टिकेल बसुमतारी आरो अनिल नार्जारि नामा, ओमफ्राय महादेब ब्रह्म। बिनिफ्राय जोंहा लकेल मोनसे दङ उषा उत्तप। बे उषा उत्तपा ओरैबायदि मोजां, दा जों बेखौबो देग्लाय लेंहरदों गाबोननि थाखाय आरोखि। माबायदि जागोन आसा खालामदों? जोङो आसा खालामदों, बयबो नेनानै दङ जों गामियाव दाङाइगाव होनोब्ला माने फांसन प्रग्राम मोजां जायो। बेखौ जों आसा थिनानै गाबोनखौबो जों मोजां जागोन साननानै जों दा बेखिनि आगान सुरदों आरोखि।